Fitulah. Fitulah, langsung sana lah. Yo, biar siapa juk. Yo, nix. Siapa juk. Biar aja. Bagian. नैबे मानसिखौ सिनायनाय बादि मोनदों लोगोफोर सोरबा सिनायो नामा बिसोरो टाउन सहराव थानानै माबायदि गाज्रि खामानि मावगासिनो दं नायनांगौ मोजां सोर बि सिनायो नामा হিজিৰা বসুমতাৰী যোনে বসুমতাৰী টাইটেল লিখক তহঁতক কৈ আছো ভাই ইয়াক অকলে পঠাই দে যদি বসুমতাৰী তেজ আছে তেজ পানী নহয় তেনেহলে কেলা উদয়ৰ লগত ফেস টু ফেস লাগিবলৈ ক যোনে দেখি আছে মৰিগা মানুহে 12 পুজিয়া ফিল্ডত অকলে পঠাই দে মও অকলে যাম তাৰ পিছত চাম কেলা বসুমতাৰী পোৱালি দম কিমান हेलौ लोगोफोर फैलाय मोनसे गोदान भिडिअ स' नोंथांमोननो सावरायनो रायज्लायनो होननानै स' बाथ्राया जाहैबाय दिनैनि समाव बर'फोरखौ दम होग्राबो ओंखारलायलांबाय आरोना बर'फोरखौहाय हायोब्ला फै होनलायलायनाय दम होनाय ओंखारदों स' जोंनि बर'आ मा गोरोन्थि मावदों आं मिथिला दिनै बे भिडिअखौ नुदों आरोना फै हायोब्ला आंजों नांनोबा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरो सासे आसामिस रावजों आरोना बेजोंनो लोगोसे जोंहा खाम्फा बरगयारि सार बिथाङाथ' गावनि खुगाजों बुंनानै लाखाबाय जइन जागोन होननानै UPPL आवहा बे बाथ्राया मोनसे जों BPF निफ्राय बिनि फारसे गोबां बाथ्रा ओंखारदों आरोना बेजोंनो लोगोसे दंबावो जोंहा सावरायनो गोनां माखासे दानि गथ'फ्रा माबायदि सोलिगासिनो दं स' जेरावखि जाया मानो ना गासै प्रिथिबियावनो जोंनि बर'ल' नङा नाथाय जों गावनि मानसिखौ जों गावनो मा खालामनांगोन जोथोन लानांगोन आरोना नायनो रोंनांगोन नैबे गथ'फोरखौ नायनानै ला बेनि सायाव नोंथांमोना मा बुङो माबादि फाव दिन्थिदों बिसोरो माबादि गाज्रि राव बाहायदों दा मानसिफोराथ' फुरा निसा लानाय फेग्रा मुवा लानाय फेनानै थाखानाय आरोना बिसोरो नायब्लानो गमिथिखायो मानसिफोरखौ खुगा राव मिनिनाय गासैयावनो हमदांखानो हायो आरोना स' बे जाहैबाय बिसोरनि बुंनाय बादिब्ला क'क्राझारनि गौरां पार्क बे ओनसोलाव थाङो आरोना बिसोर बेबायदिनो लाहैयो सासेल' सिख्ला बे साब्रै साबा सेंग्राफोरजों आरो रावाबो ओरैबादि लेथ्रा राव गाज्रि राव ना नुगासिनोमोन आरो आं ना थानो हायो बिनि सायाव भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना स' गोबाव जाबाय भिडिअआ बे आगारनाया नाथाय आं थानो हायाखिसै बिनि फारसे भिडिअ बानायनो गोनां जाबाय दिनै नायनानै नुनानै आरोना गाज्रि मोननानै दुखु मोननानै मानो दानि गथ'फ्रा बेबायदि जालांखो बेफोरखौ नुनानै आरोना स' लोगोफोर नायनानै ला भिडिअखौ Kan kundu berapa ini kudu? Jadi siapa nak kuper ini nak kucing What is Espa? What is the meaning of Espa? Explain. I don't know this. Shani me all the shani Ini kunai. Ini sana bay. Piano apa bay? Woi, rap itu aku dora. Jangan sih rap. Aku ni no rap. Freestyle. Dia kita lihat. Oh, di yang nampai. Oh, yang nampai. Jadi right, down di right. Oh. Down mau jangan down jamai. Oh. Down ini was show why. Oh. Down dulu dia show why. Saya. Why ini pergi sudah? Why ini udah? Kasih wah, yang pergi siapa siapa? Mau
Lo deh pokok. Ayah, sebab beli beda itu. Kan coba bisnis udan. Ay, lo apa? नुबाय दा माबादि राव भाषा बाहायदों माबादि सोबनानै लोंनानै फेनानै दङ बिसोरो दा बिसोरहा बाय बाहागिफोर दंना गैया बिदाफोर दंना गैया बिमा बिफाफोर दंना गैया समाज दंना गैया बेफोरबायदि लासिं सिं खामानिफोरखौ मावबाय थानो ना बेफोरखौ होबथानो नाजानांगौ आरो ना गावबा गाव समाज गावबा गाव गामियावहा मानसिफोरा एसे नोजोर होनांगौ बिमा बिफाफ्रा जोंनि गथ'आ मा मावदों जोंनि गामिनि सेंग्रा सिख्लाफ्रा मा खामानि मावगासिनो दं बेफोरखौ एसे नोजोर होनानै बेफोरखौ होबथायोब्ला जोंनि समाजा एसेब्लाबो मोजाङाव फैगोन आरो ना गावबा गावनो राहा लायोब्ला गुबुनाथ' सोर राहा लानो ना जोबोद लासिं सिंनि बाथ्रा बेबायदिनो गोदोलांबाय थागोन नामा जोंनि लाइमोनफ्रा बे साननो गोनां बाथ्रा आरो ना बेजोंनो लोगोसे जोंहा डिमाकुसि एबसुआ मोनसे मोजां खामानिफोर मावगासिनो दं दायो मावलांगासिनो आरो मावबोगासिनोखा बिथांमोना फेग्रा मुवाफोरखौ बाहायनाय जेनेबा फाननाय आयेन बेरेखा खामानि मावनायफोरखौ बिथांमोना होबथादों जोबोर गोग्गाथाव खामानि मोजां खामानि बेफोरबायदिखौ जों जोंनि समाजनिफ्राय एसे जानगाराव दोननांगोन आरो ना जानगाराव दोननांगोन अब्लासो जोङो जौगालांनो हागोन आरो मोजां लामाखौ लालांनो रोंगोन आरो ना जुदि बेफोरखौ जों खुला बेलायै फानबाय थायोब्ला जोंनि गथ'फ्रा जोंनि खामानि मावनो गोनां बिमा बिफाफ्रा बेफोरखौ लोंनानै बेलथाय बुलथाय जानानै खामानिनिफ्राय गोजानाव थायोब्ला जोंनि न'खरफ्रा बोरै जौगानो हानो बे साननो गोनां बाथ्रा ना बेजोंनो लोगोसे साबायखर बावदों बिथांमोनखौ बेबायदि मोजां खामानिफोरखौ मावनायनि थाखाय आरोबाव गोबां जायगायावनो बेबायदिनो फानखोमाग्रा जेरावनोखि आयेन बेरेखायै सोरबा न'आव सोरबा दखानाव बेबायदि फानखोमाग्रा दंबावो आरो ना जों गोबां नुनो मोनो दा बेफोरनि सायावबो दा सुलुं लानानै जेराव जेराव दङ बन्द' खालायोब्ला मोजां जागोन नङाब्ला गथ'फोरा बेबायदिनो सोरबा सासे सानै थांनानै लायगोन लोंगोन सोबगोन बेबायदिनो गाज्रि जालांबाय थागोन आरो ना बेफोरबायदि स' भिडिअखौ आं गोलाव खालामलांबाय थानो सानाखै लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअ बनायनायनि सायाव मा सानो कमेन्ट लाइक शेयार खालामनो हागोन लोगोसे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन आरो ना नोंथांमोना बयबो स' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर गोलाव खालामलांबाय थाला बाय Video lah, jom sini lah. Yo, gana, biar gana, siapa juk? Yo, niksi. Siapa juk? Biar aja. Bagian. Ayo jadi, satu. Cepat, hoi. Welcome dong. Gar. Kêu. Buku balik aja, kêu. Cepat. Kulit. Kunci ini prai ini pe. Biar, gue hama biar. Oh. Ayo buat itu. Ini kamu ayo sini dah. Cut, bunuh kor. Bunuh kor. जा, ungkol aja, korja. Ungkol aja. Dah ke rumah.